ओरैनो नंगौ, नैबेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों, बेवहाय गोजा गाबनि मोनसे गाब जानानै थानायखौ जोङो नुनो मोनदों। थारैनो नंगौ, थारैनो बियो बेसेबां सैथो जोंबो बुंजोबनो हाया, नाथाय बेवहाय गोबां मानसियानो बुङो, थारैनो बेवहाय सिखोना जोहोलावनि जिथुनाखि थै, बे आलायखुंग्रि दैयाव दानथारजानाय जिथुनाखि सिखोना जोहोलाव, बे सिखोना जोहोलावनि थै, बे थैया बे अन्थाइयाव गाब जानानै थादों होननानै जोङो मोनथिनो मोननाय जादों। जा सिखोना जोहोलाव बिथांखौ नैबे आलायखुंग्रि दैसा सेराव ब्रिटिशफ्रा बाहायनो बिथांखौ दानथारदों होननानै खोनादों, दानस'दों होननानै खोनादों आरो बे दैया बिथांनि जे थैजों गोजा जाहाबलांदों होननानै जों खोनादों आरो जों मिथिनो मोनदों। आरो बे दैयाव थानाय अन्थाइ, बे अन्थाइयाबो दासिमावबो गोजा गाबनि होननानै जों दा नुनो मोनो। बे समाव आं दंफैयो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नैबे सिखोना जाहार जायगायाव आं दंफैयो। थारैनो नंगौ, जोङो खोनानो मोनोमोन बा मोनथियोमोन जे माखासे जारिमिनाव जों मोनथियोमोन, गोदो गोदाय जि बर'नि सासे बिर जोहोलाव सिखोना जोहोलाव, बेखौ जोङो खोनानो मोनोमोन। थारैनो नंगौ, जोङो खोनानो मोनोमोन, बेवहाय मोनसे जायगायाव बा दैमायाव ब्रिटिशफ्रा ब्रिटिशनि आमोलाव दावहा जानाय समावहाय होसो होसोयै मोनसे जायगायाव ब्रिटिशफ्रा बेखौहाय दानथारदों होननानै जोङो खोनानो मोनोमोन। थारैनो नंगौ, बे जायगायाव आं दा दंफैयो। केमेरा पार्सन बिथांखौ खावलायनाय जाबाय। थारैनो नंगौ, नैबे दैयावनो ब्रिटिशफ्रा सिखोना जोहोलावखौ थारैनो दानथारदों होननानै जोङो मोनथिनो मोननाय जादों। आरो जों बेवहाय जों नुनो मोनदों जे बेवहाय माखासे जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंबो नुनो मोनो आरो जोङो दायो फैनानै जोङो नुबाय, थारैनो बेवहाय सिखोना जोहोलावनि मोनसे थैनि गाब बेवहाय अन्थाइयाव नांनानै थादों, जों बेखौ नुनो मोननाय जादों। बेसेबां सैथो जोंबो मोनथिजोबा, नाथाय बेवहाय सिखोना जोहोलावनि जिथुनाखि थैनि गाब, बे थैनि गाबा बेवहाय नांनानै दङ होननानै जोङो मोनथिनो मोननाय जादों। आरो नोंगौ, बेवहायनो आरो सिखोना जोहोलावनि मोनसे अन्थाइ खाम्फा बेवहाय बानायना दोननायखौ जोङो नुनो मोननाय जादों। थारैनो मोजां मोनसे डेक'रेसन बा मोनसे साजायनानै मोनसे सिखोना जोहोलावनि मोनसे अन्थाइ खाम्फा बानायनानै दोननायखौ जोङो नुनो मोननाय जादों। बेयाव बे समावनो आरोबाव जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिथां बिरदाव मुसाहारि बिथाङाबो नैबेवहाय नायनो थाखाय बा बिनि जिथुनाखि जारिमिनारि मोनसे जायगा, बे जायगाखौ नायनो थाखाय बिथाङा बेवहाय फैदों। थारैनो जोङो बिथांनिफ्राय जोङो फंनैसो मिथिना लागोन जे बे बेवहाय फैनानै बिथाङा माबायदि मोजां मोनदों बा माबायदि फिल खालामदों। जोङो थारैनो जोङो बिथांनिफ्राय जोङो मोनथिना लागोन। थारैनो नोंथांखौ सिगाङावनो बड'लेण्ड बुब्लियाव बरायना लाग्रोनाय जाबाय। बे समाव नोंथांखौ जोङो दायो नुनो मोननाय जादों, नैबे सिखोना जोहोलाव बा सिखोना जोहोलावनि नैबे जारिमिनारि जायगा, बेयाव जायगायाव फैनानै नोंथाङा दा माबायदि मोनदों गोसोखौ? आं बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नैबे जे बे उल्टापानि हालामनि खाथियाव साखाथियाव मोनसे जोंहा सिखोना जाहार जोहोलाव खौसेथि खाम्फा, बे खौसेथि खाम्फाखौ जोङो दिनैहाय नायनो फैदों। आरो बे खौसेथि खाम्फाखौ थांनाय 17/5/2022 इं अक्ट'आव जोंनि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बेखौ अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन। आरो बिनि उनावहाय थांनाय 2022 मायथाइनि 2 फेब्रुवारि 3 अक्ट'खालि बे अन्थाइ खाम्फाखौ सिखोना जोहोलाव खौसेथि अन्थाइ खाम्फाखौ बिथाङा गायसननानै होदों। खोब गोजोनथावना बाथ्रा। आं जोबोद जोबोद आं जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनिसिम आं रोजा रोजा साबायखर जासिगोन। बिथाङा बे जारिमिनारि मोनसे जायगा, बे जायगायाव दिनैहाय बेबादि मोनसे अन्थाइ खाम्फा गायसननानै जोंनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय, गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय बे जायगायाव नायगिदिंनो फैग्रा बिथांमोननि गोसोखौ बोनो हादों। आरो जोङो मिथिगौ, जारिमिना जोंखौ फोरमायो जे बे जायगाया मोनसे समाव सिखोना जोहोलाव बे ओनसोलाव बिथाङा थायोमोन होननानै जों खोनादों। आरो बे जायगाया जारिमिनारि जायगा हिसाबै बे जायगायाव गोबां मोदाय मोदोमफोरबो थायो होननानै जों खोनादों। आरो बे जायगायाव गोबां सिख्रि सिख्लाफोर थायो होननानै जों खोनादों। आरो गोबां ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे जायगायाव इसोरखौ फोथायनानै बे जायगायाव गोबां माखासे फुजा फालि होफैनाय, बेखौबो जों खोनादों। आं जोबोद गोजोननाय मोनदों। आं आसा खालामदों, फैबाय थानाय समाव बे जायगाया निस्सय जोंनि मुलुगनि मानसिफोरखौ गोसो बोनो हानाय जागोन। आरो जों मिजिं खालामो। आरो जों आसा खालामो बे जायगायाव मोनसे समावहाय बिराद गिदिर मोनसे बाथौ धोरोमनि मोनसे बिराद गिदिर नौ नोगोर दं होननानै जों खोनायो। आरो बे जायगायावनो जोंनि बर'नि बिर जोहोलाव जा सिखोना जोहोलाव बिथांखौ नैबे आलायखुंग्रि दैसा सेराव ब्रिटिशफ्रा बाहायनो बिथांखौ दानथारदों होननानै खोनादों, दानस'दों होननानै खोनादों। आरो बे दैया बिथांनि जे थैजों गोजा जाहाबलांदों होननानै जों खोनादों आरो जों मिथिनो मोनदों। आरो बे दैयाव थानाय अन्थाइ, बे अन्थाइयाबो दासिमावबो गोजा गाबनि होननानै जों दा नुनो मोनो। आरो जों दहाय नायनानै नुनो मोनबाय, दाबो बे अन्थाइनि माबायाव सिथाबनानै दङ होननानै जों दा फोथायनो हायो। आं मिजिं खालामो बेखौ जोंहा साबसिननिफ्राय हामसिन बे जायगाखौ फुवारनाय, फेदेरनाय आरो साबसिन साबना हामना खालामनायनि गुबै दायथ'खौ बे ओनसोलनि रायजो राजाफोरनिसो लानांगोन। जोंनि बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफ्रा बिनि सायाव मोजां मोनसे हाबाफारि बिथांखि लानानै खामानि मावोबा आरो बियो साबसिननिफ्राय हामसिन जागोन, आं बेखौ मिजिं खालामो। आं दिनैहाय बाहाय फैनानै जोबथा गोजोननाय आं मोनदों। आं दिनैहाय बे जायगायाव गिबि खेब फैदों। आङो दिनैहाय लाथ्र'नो हायै मोनसे गोजोननाय आं बेखौ नुनो मोनदों। आरो रायजो राजाफ्रा जथेस्थ' बे दैयाव दिनै ना गुरनाय, आइजोफ्रा ना गुरनाय, ज' ज' ना गुरनाय, बेखिनिखौ नुनानै आं साबसिननिफ्राय हामसिन आं गोजोननायखौ आं मोननो हादों। गोजोनबाय। थारैनो नंगौ, बिथाङा गुवारै जोंनि सिगाङाव फोरमायनानै होबाय। आङो बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ आंजों लोगोसे फैफानो थाखाय खावलायनाय जाबाय। बे समाव नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय बे दैयाव जिथुनाखि आलायखुंग्रि दै, जिथुनाखि सिखोना जोहोलावखौ दानथारनाय बे दैया, बे दैयावहाय थारैनो अन्थाइया थारैनो गोजा नंगौना नङा, थारैनो जों नायनानै लानि। आरो थारैनो नंगौ, नैबेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों, बेवहाय गोजा गाबनि मोनसे गाब जानानै थानायखौ जोङो नुनो मोनदों। थारैनो नंगौ, थारैनो बियो बेसेबां सैथो जोंबो बुंजोबनो हाया, नाथाय बेवहाय गोबां मानसियानो बुङो, थारैनो बेवहाय सिखोना जोहोलावनि जिथुनाखि थै, बे आलायखुंग्रि दैयाव दानथारजानाय जिथुनाखि सिखोना जोहोलाव, बे सिखोना जोहोलावनि थै, बे थैया बे अन्थाइयाव गाब जानानै थादों होननानै जोङो मोनथिनो मोननाय जादों। थारैनो नंगौ। आरो नैबे दैसायावनो, नैबे आलायखुंग्रि दैसायावनो जिथुनाखि जोंनि बर' हारिनि बा बर' आइजोफोरा बेवहाय ज' ज'यै जेखाइ खबाइ लानानै ना गुरनायखौ जोङो नुनो मोनदों। केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय। जुम खालामनो दिन्थि। बेवहाय ज' ज'यैहाय गोबां बर' आइजोफोरा, बर' बिमाफोरा बेवहायनो ना गुरनानै फानो, जायो। नै बेफोरबायदिखौबो जों नुनो मोनदों। बेवहाय बिराद मोनसे मोजां जायगा, बे जायगायाव जों बेफोरबायदिखौ जोङो नुनो मोननाय जादों।